जि भइसफोरखौ खोनायाखिसै बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो जोङो बे समाव जोंनि दिनैनि जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय सान इस्टार सानडेनि सार्भिसखौ जोङो सुरु खालामफिननाय जासिगोन। दिनैनि बे फारिलाइयाव जेसेबां मानसिफ्रा नायगोन आरो जोंजों बाहागो लागोन नोंथांमोन बयनिसिमबो बर' टिचार्स एस'सिएशननि जानानै ख्रिस्ट जिसुनि मुङावहाय गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ हरनाय जाबाय। जोङो इसोरनि मुङै मेथाइ खननाय इसोरनि राव सोलोंनाय प्रार्थनायाव थांनायनि सिगां जोङो गुसुङै इसोरनियाव प्रार्थना खालामनि जाहाथे जोंनि दिनैनि प्रग्रामा बोर गोनां जानाय बायदि। अनसुला इसोर जिउआ आफा जोङो नोंखौ हामबाय होनदों दिनैनि बे समखौ नोङो जोंनो होनायनि थाखाय। दसे सम जोङो बे लकडाउननि समाव जोङो न'आव थानानैनो इसोरखौ खुलुमदों आरो सिबिदों। इसोर आफा जोंनि दिनैनि बे गासै फारिलाइयाव नों बोर गोनां खालामनो जोंनि मेथाइ खननाय आरो नोंनि राव सोलोंनाय आरो प्रार्थना खालामनाया नोंनि इच्छा बायदि जाथोंसै। हामबाय होनायजों जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन। बे समावहाय जोङो इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोङो दोंसे मेथाइ खनगोन। बे समाव फंबाय देदसुनखौ खावलायनाय जाबाय मोनसे मेथाइ खननानै जोंखौ लिंदेरलांनो थाखाय समायखौ होनाय जाबाय। गासिबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयनिबो इस्टार सानडेनि मुङावहाय बयनिबो गोजोननाय खावलायनाय जाबाय। जों बयसो बाख्नायनो होनाय मोनसे मेथाइ खनगोन सोरगोनिफ्राय सोर ओंखारखो। इनायनो हामबाय होनदों फंबाय देदसुनखौ मोजांथारै मेथाइ खननानै जोंखौहाय बाख्नायनायाव लिंदेरलांनायनि थाखाय बिथांनि जिबनाव इसोरा बोर खालामथों। बे समाव जोङो दसे सम इसोरनि रावनि फारसे थांनि आरो दसे सम इसोरनि रावखौ सोलोंनायनि उनाव
जोङो प्रार्थनायाव थांगोन आरो दोंसे मेथाइ खनबावनानै जोङो फोजोबगोन। दिनैनि दिना जिसु ख्रीष्टनि थैनायनिफ्राय सिखांफिननाय सान, जायखौ इंलिसाव बुङो एस्टार सानडे। दिनैनि बे सानडेखौ इसोरा जोंनो होबाय, बेनि थाखाय जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ। जों मिथिगौ जेब्ला इसोरनि उद्देश्यखौ जेब्ला जोङो नायो, जोङो मिथिनो मोनो इसोरा मानसिखौ सृष्टि खालामनानै जेब्ला मानसिया पाप मावो आरो पापनि थाखाय जेब्ला मानसिया इसोरजों सोमोन्दो लानायनिफ्राय गोजान जायो, गावनि महर मुस्रिजों सृष्टि खालामजानाय मानसिखौ इसोरा अननोखाय बियो मानसिखौ बासायनायनि थांखिखौ लानानै सम सम बियो गावनि मानसिफोरखौ बियो बाहायबोदों। आन्ते सम्पूर्ण भावे मानसिखौहाय पापनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय इसोरा मोनसे आसुनि लादों, जाय आसुनिखौ भावबादिफोरनि गेजेरजों बुंथिनाय जादों। बेबायदिनो समजों लोगोसे जिसु ख्रीष्टआ मरियमनि गोरबोआव सारि जाबाय। सारि जाखांनायनि उनाव समजों लोगोसे बियो गावनि मिनिस्ट्रिखौ मावबाय आरो इसोरनि इच्छा बायदि बियो क्रुज दंफाङाव बियो लांजाबाय। क्रुज दंफाङाव लांजानानै आलायजानायनि सिगां जिसु ख्रीष्टखौहाय गोबां रोखोमनि तुच्छ खालामनाय जाबाय। जिसु ख्रीष्टखौ बुख्रेबनाय जाबाय, साबुकजों बुसे बुनानै बे जिसुखौ अपमान खालामनाय जाबाय। जोबनायाव जिसु ख्रीष्टखौ गेदेर क्रुज दंफांखौ बान होनानै गलगथा होननाय हाजोआव लानानै थांबाय। जिसु ख्रीष्टआ जोंनि पापनि थाखाय गावनि गासै मोदोम, गावनि गासै थैखौ बियो बोहैहोबाय। जेब्ला जिसु ख्रीष्टखौ बेबायदि साबुकजों बुनाय जादों, जिसु ख्रीष्टनि बेसेन गोसा थैया जिसु ख्रीष्टनि मोदोमनिफ्राय बोहैदों आरो जोबनायाव जिसु ख्रीष्टआ कालभारि क्रुसाव जों बयबो सुबुं माहारि पापनि थाखाय बियो जिउ हगारदों। जिउ हगारनायनि उनाव जिसु ख्रीष्टखौ हाखराव फबनाय जादों। जिहुदिफोरनि नियम बायदि बेखौ फबनाय जादों आरो गाव बुंखानाय बायदि जिसु ख्रीष्टआ सानथामाव बियो सिखांफिनदों। मानोना जिसु ख्रीष्टनि जि स्ट'रि, जिसु ख्रीष्टनि जि मावनाय, बे जिसु ख्रीष्टनि कालभारि क्रुसाव थैनायाव बेयो जोबनानै थाङाखै आरो जिसु ख्रीष्टनि मावनाया कालभारि क्रुसाव थैनायाव जोबोमोनब्ला बेनि इसोरनि उद्देश्य, इसोरनि मिशनखौ मावफुंनाया इनकमप्लिट जागौमोन। बेनि थाखायनो जोंनि बयनिख्रुइबो गेदेरसिन रंजानाया बेनो जाबाय जिसु ख्रीष्टआ बियो थैनायखौ फेजेनबाय आरो बियो सिखांफिनबाय। He has risen from the dead. बे जिसु ख्रीष्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय। बेनि थाखायनो जोङो बे जिसु ख्रीष्टखौ जोङो हामबाय होननानै जोङो बाख्नायनो नांगौ। हालेलुया आरो प्रेज द लर्ड होननानै जोङो बे जिसु ख्रीष्टखौ बाख्नायो। मानोना बे जिसु ख्रीष्टआ थैनायखौ फेजेनबाय। जाय फेजेननायनि खामानिखौ जोङो बुहुमाव जोङो मोनसेबो जारिमिनाव मोनसेबो जाथायफोरखौ जोङो मोननो हाया, किन्तु जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ बेखौ मावबाय। बे जिसु ख्रीष्टआ गेदेर अन्थाइ, जि अन्थाइखौ रम रायजोनि राजानि सिलजों महर होनाय जादोंमोन। रम रायजोनि सल्लाफ्रा बेखौ गोख्रोंथारै नेनानै दोनदोंमोन आरो सैताननि गिदिर बोलोखौहाय जिसु ख्रीष्टआ देरहासार जानानै बियो सिखांफिनबाय। मानोना बियो गोथां इसोर, बियो थैनायखौ फेजेननो हाग्रा इसोर, थैनाय लाजारखौ फोथांनो हाग्रा इसोर। बे गोथां इसोरखौ सैताननि बोलोआ, थैनायनि गोहोआ फेजेननो हायाखै। बे जिसु ख्रीष्टआ गाव बुंखानाय बायदि थामथि दिनाव बियो सिखांबाय। मानोना बियो बोलोगोरा इसोर। बेनि सिखांफिननायजों जोंनि जिबनाव गेदेर
गोथार आसा गोथां फोथायनाय आरो थैनायनि उनावबो जे जिबन दं बेखौ बियो रोखा खालामबाय। जोङो गेदेरथार इसोरखौ हामबाय होनो नांगौ दिनैनि सानाव जिसु ख्रिस्ट'आ जे जोंनि थाखाय बियो थैनानै सिखांफिनबाय। बेखायनो शास्त्रआव बेबायदि लिरनाय दङ जहननि लिरनाय 11:25 आंनो सिखांफिननाया आरो गोथाङा जायफ्रा आंखौ फोथायो बिसोरो थैथारनाय नङा, बिसोरो थैब्लाबो गोथाङै थागोन। बेबायदि गेदेर आसाखौ प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जों फोथायारिफोरनो गालांबाय। दानि समआ बेनो जिसु ख्रिस्ट'आलाय गमामायै सिखांबायनो। बिनि सिखांनायखौ जों माबोरै फोरमान होनो हागौ? गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायखौ फोथायनो गोब्राब मोनो। जिसु ख्रिस्ट'नि थैनायनि सिखांफिननायखौ फार्स्ट सेन्चुरियावबो मानसिफ्रा एनेके जिसु ख्रिस्ट'नि सेल्लाफ्राबो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। माबोरै थैनाय मानसियालाय सिखांनो हागौ? नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बियो गमामायै सिखांबाय। गोबां बाइबेल पण्डितफ्रा गुबुन मा दं कमन मानसिफोर बुजिनाय बायदि आं बेखौ लाबोनो सानदों। जोङो मिथिगौ जिहुदिफोरनि नियम मथेब्ला जेब्ला मानसिया थैयो बेखौहाय हाखराव दोनहैनाय दोननाय जादोंमोन। जायखौ जोङो मिथिगौ जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव मिनिस्ट्रि मावदोंमोन बियो गावनो बुंनानै लाखादोंमोन जे नोंसोरो आंखौ सिथारदो, क्रुसाव होदो, आङो सानथामाव सिखांदों। जिसु ख्रिस्ट'नि बे बुंनायखौ खोनानानै धोरोम गुरुफ्रा फारिसाइफ्रा राजानियाव थांनानै बुंहैदों बिनि सेल्लाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि मोदोमखौ खावनानै लांनो हागौ, बेखायनो जोंनो बेबायदि गोख्रों पहरा होदों जाहाथे बिनि सेल्लाफ्रा जिसु ख्रिस्ट'नि गोथै मोदोमखौ खावनानै लांनो हाया। जोङो नुनो मोनो जिसु ख्रिस्ट'नि गोथै हाखरखौ सैन्यफ्रा गोख्रोंथारै पहरा होनानै दोनदोंमोन आरो बे हाखरखौ होथेनाय अन्थाइखौ राजानि सिलजों महर होनाय जादोंमोन। आरो जोङो मिथिगौ बे हाखरखौ होथेनो हाज्लायनाय अन्थाइया सरासनस्रा बियो गोरलै अन्थाइ नङामोन। बे गंसे गमामायै गेदेरथार अन्थाइमोन जायजों बेखौ होथेनानै दोनदों, जायखौ मरियम आरो बिनि लोगोफ्रा बा जिसु ख्रिस्ट'नि सेल्लाफ्रा बे अन्थाइखौ नाथ्रोदनानै गोथै समावबो बिसोरो लाबोनायनि बिसोरहा बेबायदि क्षमता गैयामोन। बेखायनो मार्कुसनि 15:8 जेब्ला जोङो नायो जोङो नुनो मोनो मरियम आरो बिनि लोगोफ्रा रबिबार दिनैनि सानडे आर्लि इन द मर्निं बिसोरो सिखांनानै गावसोरनि थियारि जाखानाय मोदोमनाय मस्लाफोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'नि मोदोमाव फुननानै होनो थाखाय बिसोरो बिसोरो आवगायलांदों। जेब्ला बिसोरो आवगायलांबाय थादों बे समाव बिसोरो रायज्लायलांदों जोंनोलाय बे गेदेर अन्थाइखौहाय सोर बोखारनानै होनो, जोंनोलाय माबोरै बे हाखर सिङाव हाबफैनानै जिसुनो बे मोदोमनाय मस्लाफोरखौ जों फुननानै होनो हागौ। बिसोरो बेबायदि रायज्लायलांबाय थादों। मानोना बे अन्थाइखौ सिल बुनानै दोननाय जादोंमोन, पहरा होग्राफ्रा बेखौ गोख्रोङै पहरा होनाय जादोंमोन। थारमाने बे हाखर सिङाव थांनानै बेनो जिसुनो मोदोमनाय थावफोरखौ फुनहैनो हानायनि जेबो गोहो गैयामोन। बेबायदि निरासा अबस्थाखौ लानानै जेब्ला मरियम आरो बिनि लोगोफ्रा थांदों बेयाव मोनसे गेदेर जाथाय जादों। माथाइनि 28 जेब्ला जोङो नायो जोङो 2 पदआव बेबायदि मोननो हायो। थाबनो गेदेर बांग्रि मावदों आरो सासे फोरबोनि आत्मा सोरगोनिफ्राय ओंखारबोनानै गोथै दन्दर फांथेनाय अन्थाइखौ बोखारनानै बेनि सायाव जिरायदों। सोरगोनिफ्राय ओंखारबोनानै सोरगोनि आत्माया बे गेदेर होथेनाय अन्थाइखौ नाथ्रोदनानै होदों आरो जिसु ख्रिस्ट'आ गोथां महर लानानै बे हाखरनिफ्राय ओंखारबोदों। जेरै बुंदोंमोन लाजारास काम आउट, बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ जेरैबायदि
라자루스도 하코니프라이 비퍼이 나네 부메베디 지수 그리스도와 가우 비에 하코니프라이 스캄피데 마나나 비에 थैनायनिबो बिगोमा जिबननि बिगोमाखाय बियो थैनायखौ फेजेननानै सिखांफिनदों जिसुआ जे सिखांफिनबाय जोङो बेखौ माबोरै फोरमान होनो जिसु ख्रिस्टनि हाखराव जोङो जेब्ला जिसुनि सेला पिटर आरो बिनि लोगोआ जिसु ख्रिस्टआ जे हाखरनिफ्राय सिखांफिनबाय बे रादाबखौ सेलाफोरनो खोन्थाहैदों सेलाफ्रा फोथायनो गोब्राब जादों बे समाव पिटरा हाखराव खारलांनानै बियो नायहैदों आरो गमामायै पिटराबो जिसुनि गोथै मोदोमखौ बे हाखराव मोननो हायाखै बे हाखराव जिसुखौ फानफ्रबनानै दोननाय हिस्ट्रिखौल' बेयाव मोननो हादों जेब्ला बे हिस्ट्रिखौ पिटरा मोनो बियो सोमोनांदों आरो सोमोनांनानै गावनि न' फारसे थांफिनदों बेबायदिनो जिसुआ सम सम बे दिनावनो मागदालिनि मरियम गुबुन मरियम आरो गुबुन आइजोफोरजों बियो नुजादों जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरजों नुजादों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मानसिफोरजों बियो नुजादों जोङो मिथिगौ जिसु ख्रिस्टनि माखासे सेलाफ्रा बिसोर नाव हमनानै जाग्रा मानसिफोर जानायखाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ थैनानै हाखराव फबजाबाय बे समाव बिसोरो लावखार गैयै बायदि आलायस्रा बिलायस्रा जादोंमोन बिसोरो बोलो गैयै जादोंमोन मा खालामगोन मा मागोन जादोंमोन मा मावनानै थाबावगोन मानोना बिसोर 3.5 बोसोर जिसु ख्रिस्टजों लोगो लोगो थानानै जिसु ख्रिस्टनिफ्राय सोलोंदोंमोन दिनै बे गुरुआ जोंजों गैलिया बिसोर गोबां गोदाव सोराव जादोंमोन लावखार गैयै जानानै बिसोर आलाय आथानि जादोंमोन आरो सिमन पिटर नाथानिएल आरो गुबुन सेलाफ्रा बिसोरो ना हमनो सागोराव थांफिनबावासै आन्थाय बेयाव जोङो मोनसे जाथायखौ नुयो बिसोर हरसे माने नायाखौ सारदोंब्लाबो मासेबो नाखौ बिसोर मोननो हायाखै बे ना सारनाय समाव जिसु ख्रिस्टआ बिसोरजों नुजानानै बिसोरजों रायज्लायदों आं बे स्ट'रिखौ बुंनो थांलिया बेबायदिनो जिसु ख्रिस्टआ गुबुन गुबुन समाव गोबां मानसिफोरजों बियो नुजादों आरो गोबां मानसिफोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्टआ जोमैनि रदाव बियो गाखोजादों मानसिफ्रा मेगन गावसोरनि मेगननि दृष्टिजों नुनो मोन्दों जे जिसु ख्रिस्टआ बे बुहुमनिफ्राय सोरगोआव बियो उरायखोलांदों आरो जिसु ख्रिस्टआ जोंनो बेजों मिथिहोलांदों आरो बुंलांदों जे आङो जेरै बेबायदि लांखोदों आङो सानसे नोंसोरखौ लांनो फैफिनगोन जिसु ख्रिस्टनि सिखांफैनायखौ गोबां मानसिफ्रा नुदों आरो मानसिफोरनि मेगननि दृष्टिनि मोखाङावनो बिसोरो सोरगो रायजो जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोआव गाखोजादों धन्य जानाय पलआ जेब्ला ख्रिस्टियानफोरखौ धारना खालामदोंमोन बे समाव बेनि मुङा सलमोन जेब्ला बे दामास्कासआव थांबाय थादोंमोन बे समाव जिसु ख्रिस्टआ बिखौ बुदों गाबज्रिनानै बुंदों हे सल नोङो आंखौ मानो नासयदों बे समाव सलआ गाबज्रिनानै बुंदों नोङो सोर प्रभु बे समाव प्रभुआ बुंदों आंनो बे ख्रिस्टआ जायखौ नोङो धारना खालामदों अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर बे जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय जों बेखौ प्रमान होनो हायो जे मानोना बे गोबां मानसिफोरजों नुजादों गोथै हाखरा गेवदों आरो गोथै हाखरा जिसु ख्रिस्टनि जि हि बेखौ मोनाखै सोरगोनि दूतआ बे मानसिफोरजोंहाय प्रमान होदों जे जिसु ख्रिस्टआ बियो थैनायनिफ्राय सिखांफिनबाय दिनै अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर
बिनि सिखांफिननायजों दिनै जोंनियाव मा बियो मुलाम्फा लाबोखो? बिनि सिखांफिननाया दिनै सुबुं माहारिनो गोथां फोथायनायखौ लाबोबाय। The living hope, the living faith, गोथां फोथायनायखौ बियो जोंनो लाबोबाय। बे गोथै फोथायनाय नङा, खाना फोथायनाय नङा, नाथाय गोथां फोथायनाय, जाय गोथां इसोर, बे गोथां इसोरखौ फोथायनाय। सेलाफोरनि गेजेराव थमासआबो सासे जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायखौ फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। जेब्ला सेलाफ्रा जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनबाय, आइजोफ्रा लोगो मोनबाय, बिसोरनि बुंनायफोरखौ थमासआ फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। सानसेखालि गावसोरनि न' खथायाव सेलाफोर ज' दङमोन। बे दिनखालि थमासआबो लोगोसे दङमोन। बे समाव जिसु ख्रिस्टआ बिसोरनि गेजेराव फैनानै गसंफैबाय आरो थमासनिथिं मोखां जानानै थमासखौ बुंबाय, हे थमास, आंनि आखाइखौ नाय, आंनि मोदोमखौ नाय, आंनि आथिंखौ नाय। नोंनि आखाइखौ फोलावदो आरो आंनि आखाइ थाखायाव गाजोल गोजोनायाव नोंनि आसिखौ सोदो। आंनि मोदोमाव नोंनि आखाइखौ फोलावनानै आंनि जंजों सुजानाय मोदोमाव सोदो आरो नों आंखौ फोथायदो। बे समावसो थमासआ गोसो गाग्लिनानै बुंबाय, हे प्रभु। बे समावहाय जिसु ख्रिस्टआ थमासखौ बुंदों, नोङो जाय आंखौ नुनानैसो फोथायबाय, नाथाय जाय आंखौ नुवालासिनो फोथायो बे मोनसे धन्य। अनजाग्राफोर, दिनै पृथ्वीनि मानसिफोर जोङो जिसु ख्रिस्टखौ मेगनजों नुनो मोनाखै। जोङो दिनै बेखौ बिनि मावनायफोरखौ मेगनजों जोङो साखि होनो हायाखै। खिन्थु बाइबेला बेखौनो बुंदों, जेसेबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ नुवालासिनो फोथायगोन बे मानसिया धन्य। जाय मानसिया नुवालासिनो जिसु ख्रिस्टआ गोथां, बियो जे सिखांफिनबाय आरो गोथां फोथायनायखौ जोंनो बियो लाबोबाय, बेखौ फोथायगोन बे मानसिया धन्य। नोंथाङा दिनै थमास बायदि जानो, आङो जेब्लासो जिसु ख्रिस्टआ आंजों नुजाफैगोन, बेनि आखाइयाव आङो आसिखौ सोनो मोनगोन, बेनि जंजों सुजानाय अहेखौ आं सुनो मोनगोन, अब्लासो आं फोथायगोन। दिनै जोंबो बेबायदि साननानै दङब्ला अनजाग्राफोर, जोङो गोरोन्थि मावनाय जादों। बे जिसु ख्रिस्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय आरो बियो जोंनो गोथांनि फोथायनायखौ लाबोबाय। जोंनि फोथायनाया गोथै नङा, जोंनि फोथायनाया खाना फोथायनाय नङा, गोथां फोथायनाय। बेनि सिखांफिननाया दिनै सुबुं माहारिनो जिबननि आसा लाबोबाय। बेनि सिखांफिननाया दिनै सुबुं माहारिनो जिबननि आसा लाबोबाय। दा लिभिं होप, जाय आसाखौ जोङो गैलियामोन, जाय आसानि जोङो खाबुआ गैलियामोन, जाय आसाखौ जोंनिफ्राय सेनानै लांबायमोन, दिनै बे आसाखौ प्रभु जिसु ख्रिस्टआ जोंनो होलांबाय। बेखायनो गांसोनि फिथरनि 1:3 बेबायदि लिरनाय दङ, There is living hope through the resurrection of Jesus Christ. जिसु ख्रिस्टनि सिखांफिननायाव दिनै जोंहा गोथां आसा दं। जिसु ख्रिस्टआ दिनै सिखांफिनबाय आरो बियो जों साफ्रोमनोबो मोनसे गोथां आसाखौ लाबोबाय। बेनि सिखांफिननायजों दिनै बेनि गावनि जि मानसिखौ बासायनायनि जि खामानि, बेखौ सम्पुर्ण भाबै बियो मावफुंबाय आरो बियो जोंनो मोनसे गोथां आसाखौ लाबोबाय। साफ्रोमबो मानसि माहारिनि थाखाय दिनै बे आसाया दङ। जेसेबां मानसिफ्रानो बे जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावगोन, नोंथांनि जिबनाव बे आसाया दङ। बाइबेला बेखायनो फोरमान होयो, जेसेबां मानसिफ्रानो प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आजावगोन, बिसोर साफ्रोमबो जिसु ख्रिस्टनि फिसा जानो हायो होननानै जोंनो बाइबेला फोरमान होयो। दिनै जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया फोथायग्राफोरनि थाखाय गोथां सुबुं बार्ता जाबाय। जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाया जोंनि थाखाय लिभिं टेस्टिमनि जाबाय। बे टेस्टिमनिखौ जोङो दिनै लानानै मानसिफोरनो खोन्थानो हायो। जों दिनै ख्रिस्टियानफ्रा जे मानो जिसु ख्रिस्टनि
गाहाम खौरांखौ जों खोन्थायो बेनो जाबाय जोंहा लिभिं टेस्टिमनि दङ जोंहा गोथां साखि दङ सुबुं बार्ता दङ जायखौ जिसु ख्रीष्टआ आंनि थाखाय नोंथांनि थाखाय मावनानै गालांबाय जेब्ला पापीथारमोन बे समाव प्रभु जिसु ख्रीष्टआ he died for me जिसु ख्रीष्टआ आंनि थाखाय थैबाय नोंथांनि थाखाय थैबाय जायखौ आं बानस'नो हायाखैमोन बेखौ गासै पापनि बजाखौ गावनि फाफ्लियाव लानानै जिसु ख्रीष्टआ क्रुस दङआव बियो थैबाय बेनि थाखायनो दिनै बियो जोंनि जिबनाव लिभिं टेस्टिमनि जाबाय जिसु ख्रीष्टनि मावनाया दिनै गोथां टेस्टिमनि जाबाय गांसेनि करिन्थियानि 15:17 पौलआ बेबायदि बुंदों जुदि जिसु ख्रीष्टआ थैनायनिफ्राय सिखांफिनामोनब्ला ख्रिस्टियानफोरनि फोथायनाया नंखायमोन आरो जोङो हाबावनो थैगौमोन नाथाय जिसु ख्रीष्टआ बियो थैनानै हाखरसिङाव एरैनो थायाखै जिसु ख्रीष्टआ थैनानै सिखांफिननो हायै जायाखै जिसु ख्रीष्टआ गाव बुंखानाय बायदि बियो इसोरखाय बियो थैनायखौ फेजेननानै सिखांफिनबाय because he is the Lord he is the creator बे सोरजिगिरि इसोरा गासैबो क्षमता बिनाव दंखाय he has risen from the dead he is living बे जिसु ख्रीष्टआ गोथां दिनै बे जों साफ्रोमबो बुहुमनि मानसिफोरनि थाखाय मोनसे लिभिं टेस्टिमनि जाबाय जाय जिसु ख्रीष्टआ बे थैनायखौ फेजेननानै बे सिखांफिनबाय दिनै पृथिबियाव गोबां गिदिर गिदिर मानसिफोर उजिनानै थांबाय गोबां गिदिर गिदिर धोरोमगुरुफोर उजिलांबाय बिसोरो उजिदों आरो थैलांदों रावबो मानसिफ्रा थैनायनिफ्राय सिखांफिननायनि जोङो जारिमिनाव मोननो हाया पृथिबियाव जिखुनु जारिमिनाव नोंसोर थांनानै नाहै जेरावबो नोंसोर मोननाय नङा जे सोरबा थैनानै सिखांफिननाय नाथाय जोंनि जिसु ख्रीष्टआ गाव बुंखानाय बायदि बियो थैनायनिफ्राय सिखांफिनदों थैनायनिफ्राय सिखांफिनदों आरो जोंनो गोथांनि आसाखौ बियो लाबोदों थैनायनिफ्राय सिखांफिननानै बियो जोंनो गोथां फोथायनायखौ लाबोबाय the living faith बे जिसु ख्रीष्टआ बियो गोथां इसोर जिसु ख्रीष्टआ गाव थैनानै सिखांफिननायजों जोंनो मोनसे आसाखौ गालांबाय जे साफ्रोमबो पृथिबिनि मानसिफोर जेसेबां मानसिफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै आजावगोन जिसु ख्रीष्टनि हास्थायनाय बायदि जिउ खांगोन गोथार जिउ खांगोन बे साफ्रोमबो मानसिफ्रा बिसोरो थैनायनि उनाव बिसोरो सिखांफिनगोन बिसोरो थैनायनि उनाव सिखांफिनगोन मानोना जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै आजावनाय मानसिफ्रा जिसु ख्रीष्टआ जेरै थैनानै सिखांफिनदों बेबायदि जोंबो जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोमैनि रथआव फैगोन गोथार मानसिफोरखौ लांनो फैगोन बे समाव सोर जिसुखौ लोगो मोनग्रोगोननो बाइबेला जोंखौ गांसेनि थिसलनिकियानि 4:16 बुंदों थैनानै थांनाय गोथार मानसिफ्रासो सिगां बिसोरो जेब्ला जिसु ख्रीष्टआ जोमैनि रथआव फैगोन बिसोरो गाव गावनि हाखरनिफ्राय सिखांफिननानै जिसु ख्रीष्टखौ बिसोरो लोगो हमगोन बेनि उनावसो जों गोथाङै थानाय मानसिफ्रा महर सोलायनानै जिसु ख्रीष्टखौ जोङो जोमैयाव लोगो हमहैनो मोनगोन अनजाग्राफोर जिसु ख्रीष्टनि मावनाया सोमोनांथाव जिसु ख्रीष्टनि जन्म जानाया सोमोनांथाव जिसु ख्रीष्टनि हल टेस्टिमनिया सोमोनांथाव मानोना he is God मानोना बियो इसोर आरो बियो नोंथांखौ आरो आंखौ अनसोनानैसो बे बुहुमाव जन्म लाफैदों जों थैनांगौआव बियो जोंनि थाखाय थैबाय जों बानस'नो हायै जानाय समाव बियो जोंनि थाखाय बानस'बाय जोङो पापीथार जानायाव जिसु ख्रीष्टआ जोंनि थाखाय थैसोबाय आरो बिनि मानजाजों जोङो दिनै सोखाजाबाय आरो बियो सानसे जोंखौ लानो फैगोन दिनै प्रभु जिसु ख्रीष्टआ सोरगो रायजोआव जोंनि थाखाय जायगा थाम-थिम खालामगासिनो दं जिसु ख्रीष्टआ बियो गोख्रैनो फैसिगोन आरो जोंखौ बियो लांनो फैगोन
Jeseban humli manspra Prabhu Jesu Christo ko, Jesu Christo ni terani skam pinai purutra Jesu Christo ko puthai nangthang manabe be Jesu Christo jeng legasi beni balainani nai sarga raisyo jeng ala gojanai thai ne jeraw gamnai gaya ukhinai gaya jeraw rai suni gojanai onjamrapur be sarga raisyo jaba mani thakai gojanai sakti asaken Danai nangthangni jibonaw be Ishorni onnaय be Ishorni holanay asaya be Ishorni honay फोथायनाया नोंथांनाव दंना गैया नोंथांनि जिबनाव बे फोथायनाय गैयाब्ला नोंथांनि जिबनाव बे आसाया गैयाब्ला नोंथांनि जिबनाव बे पापनि निमाहानि अभिगथा गैयाब्ला नोंथाङा प्रभु जिसु ख्रीष्टनियाव फै जिसु ख्रीष्टआ बुंदों ओइ बिबान गिलिर बानानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै दिनै जोंनि लकडाउनखौ लानानै COVID-19 नि भाइरासखौ लानानै दिनै बुहुमाव गिख्रंदों बुहुमखौ बियो सोमावग्लबदों नाथाय जिसु ख्रीष्टआ बुंदों ओइ बिबान गिलिर बानानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै बे पुनरुत्थान सिखांफैनाय जिसुआ जोंखौ बियो निमन्त्रण खालामदों आरो बुंदों नोंसोरो आंनियाव फै आङो जिरायहोगोन जेसेबां मानसिफ्रा दिनै बे जिसु ख्रीष्टनि लिंनायखौ खोनाबाय जेसेबां मानसिफ्रा बे जिसु ख्रीष्टखौ फोथायबाय जों फोथायनाय साफ्रोमबो सानसे जोङो सिखांफिनगोन थैनाया जोंखौ फेजेननो हानाय नङा अनजाग्राफोर मानसि मात्रयै जोङो थैगोन खिन्थु जोङो सानसे रूपान्तरित महर लानानै जोङो सिखांफिनगोन मानोना इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों ज'हनि लिरनाय 11:25 आङो सिखांफिननाया आरो थाङा जायफ्रा आंखौ फोथायो बिसोरो थैथारनाय नङा बिसोरो थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन दिनै नोंथांनि जिबनाव बे जिसु ख्रीष्टनि होनाय आसाया दङ ने नोंथाङा माब्लाबा बे जिसु ख्रीष्टखौ गावनि बासायगिरि होननानै आजावफेरबायदि नोंथाङा बे जिसु ख्रीष्टखौ नाजावाखैब्ला नोंथांनि जिबनाव पाप निमाहानि अभिगथा गैयाब्ला नोंथाङा प्रभु जिसु ख्रीष्टनि खाथियाव फै जिसु ख्रीष्टनि गोथार थैजों जोंनि गासै पाप माइनिखौ सुस्रांनो हायो जिसुनि ख्रीष्टनि थैजों जोंनि गासै गाज्रि माइनिखौ सुस्रांनो हायो अनजाग्राफोर नोङो जिखिया पाप मावा मानो दिनै नोंथांखौ निमन्त्रण खालामदों नोंथांनो बे रादाबखौ लाबोदों जिसु ख्रीष्टनि थैजों नोंथांखौहाय गोदान खालामनो हायो आरो नोंथांनो इसोरा इसोरनि जि लिभिं फेथ द लिभिं हप बे लिभिं हप आरो लिभिं फेथखौ जिसुआ नोंनि जिबनाव लाबोगोन बेनि थाखायनो आङो दिनैनि बे लकडाउननि समाव जि इसोरनि रावखौ नोंथांनि गेजेराव लाबोबाय जेसेबां मानसिफ्रा बे मेसेजखौ खोनाबाय आरो जेसेबां मानसिफ्रा खोनासंगोन नोंथांमोन बयनिबो जिबनाव इसोरनि जिउआ खोथा बुंथों इसोरनि जिउआ रायज्लायथों आरो नोंथांमोना बे जिसु ख्रीष्टनि बुंनाय रादाबफोरखौ गोसोखांनानै आरो जिसु ख्रीष्टनि मावनायफोरखौ गोसोखांनानै बेनि खाथियाव फै जिसु ख्रीष्टआ नोंथांखौ गावनियाव निमन्त्रण खालामदों आरो बियो नोंखौ गावनि खालामगोन आरो जोङो माब्लाबाबो थैथारनाय नङा जोङो अनन्त खालनि थाखाय जिसु ख्रीष्टजों लोगोसे सोरगो रायजोआव थानो मोनगोन दिनैनि बे इसोरनि रावखौ खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव आफा इसोरा बोर होथों हामबायसै बे समाव जोङो प्रार्थनायाव थांनायनि सिगां दोंसे मेथाइ खननाय जाबावसिगोन बे समाव फंबाय देरसिनखौ आं खावलायनाय जाबाय दोंसे मेथाइ खननानै इसोरखौ बाख्नायनो थाखाय समायखौ फंबाय देरसिननो होनाय जाबाय बेनि उनाव जोङो दसे सम आर'जआव जों थांगोन फोरबोखौ बाख्नायनायनि उनावहाय आरोबाव दोंसे मेथाइ खनगोन उन्दै मेथाइ Mega
हंसते आनंद से नाचते उछलते मैं गाऊंगा धन्य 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 यीशु तू है धन्य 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 यीशु तू है हमको बचाने वाला है हमको छुड़ाने वाला है हमको बचाने वाला है हमको छुड़ाने वाला है जीवन भर के खुशी को साथ लाया है महान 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 यीशु तू है महान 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 यीशु तू है मैं गाऊंगा तेरी ही महिमा मैं गाऊंगा तेरी ही प्रशंसा हंसते आनंद से नाचते उछलते मैं गाऊंगा हंसते आनंद से नाचते उछलते मैं गाऊंगा मुक्ति दिलाने वाला है आशा दिलाने वाला है मुक्ति दिलाने वाला है आशा दिलाने वाला है इस दिल में यीशु ने घर बनाया है राजा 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 यीशु तू है राजा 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 यीशु तू है मैं गाऊंगा तेरी ही महिमा मैं गाऊंगा तेरी ही प्रशंसा हंसते आनंद से नाचते उछलते मैं गाऊंगा हंसते आनंद से नाचते उछलते मैं गाऊंगा धन्य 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 यीशु तू है धन्य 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 यीशु तू है रोजा रोजा साबायखर थाबाय फंबाय देरसुङा मोजांथारै मेथाइ खननानै जोंखौ खोनासंहोनायनि थाखाय दिनैनि जोंनि फारिलाइखौ जोङो फोजोबनायनि लामायाव फैबाय जोङो आरज खालामनाय जासिगोन बेनि उनाव जों फोजोबनाय जागोन बिनि सिगां सिगां दिनैनि बे फारिलाइयाव जेसेबां मानसिफ्रा नायबाय आरो खोनासंबाय नोंथांमोनखौ बयखौबो हामबाय होनदों आंजों लोगोसे देरसुं जाय मेथाइ खननानै आंखौ मदद खालामबाय बिथांखौ हामबाय होनदों आरो जायहा बे गासै रेकर्डिंखौ खालामदों बियादै रुजु नार्जारि बिथांखौबो हामबाय होनदों इसोरानो नोंथांमोननि जिबनाव बोरदान खालामदोंसै आरो नोंथांमोनाव बयनिसिमबो खावलायबाय थादों अन्नानै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि थाखाय इसोरनि आरज खालामबाय था बिबिसिनि मिनिस्ट्रिनि थाखाय आरज खालाम इसोरनि बोरजों बिबिसिया दिनै इसोरनि खामानिखौ मावलांगासिनो दङ गोबां मावनांगौनि आसनिफोर दङ जाहाथे इसोरनि बोरजों गासैखौबो जोङो समबादि मावनो हायो दानो जोङो प्रार्थनायाव थांसिगोन जोङो बिसेसके जोङो दिनै इसोरखौ हामबाय होनानै जोंनि प्रार्थनाखौ सुरु खालामनांगोन आं गासैबो प्रेयार पइन्टखौ बे समाव खनसेयावनो बुंनो सानबाय समनि आंखालखाय
जोङो सिगाङावनो इसोरखौ हामबाय होगोन नैथियाव जोङो दिनैनि एस्टार सानडेखौ मोननायनि थाखायबो जों इसोरखौ हामबाय होनि जोंनि गेजेराव जे देरहासार इसोरखौ जों मोननो हाबाय जों बिनि थाखाय इसोरखौ हामबाय होनि जोङो प्रार्थना खालामनि बे COVID-19नि लकडाउननि समाव जोङो गोबां मानसिफ्रा गिर्जाखौ गाव गाव न'आव हाबनायखाय गिर्जा न'आव ज' हाबनो मोनैखाय अमासि जानानै दङ जाहाथे इसोरनि अननाय गोजोननाय दैदेननाया बिथांमोननि जिबनावबो थाथोंसै जाहाथे गाव गाव न'फ्राव थानानैब्लाबो इसोरखौ खुलुमनो इसोरजों सोमोन्दो लानो बावालासेनो आवगायनो हानाय बायदि बोरदान खालामथोंसै गिर्जानि जेसेबां फोथायारिफोर दं इसोरानो नेथोंसै आरो दुखिया हावरिया जाय एरियाफ्राव जाय ओनसोलफ्राव जाय गामिफ्राव मोनजायाखै बिथांमोननोबो अनसुंथाइफोरखौ होनो हानाय बायदि जों इसोरनाव प्रार्थना खालामनि जोङो इसोरनाव प्रार्थना खालामनि COVID-19नि भाइरासजों आक्रान्त जानायनि संख्या सानफ्रोमबो बारायबाय थायो जोङो इसोरनाव प्रार्थना खालामनि जाहाथे इसोरा गेदेरथारै सोखानायखौ जोंनि बे देशआव मुलुगनाङै लाबोनाय बायदि आरो बे COVID-19जों आक्रान्त जानाय मानसिफोरा गोबां निराशा थायो बिनि न'खरा गोबां निराशायाव थायो मानोना जाय मानसिफ्रा बे भाइरासजों आक्रान्त जाबाय बे मानसिफोरनियाव थांनानै रावबो मानसिया लोगो लाहैनो बा भिजिट खालामहैनो हाया जायो बेनि थाखाय गोबां निराशायाव थायो जों बिथांमोननि थाखाय प्रार्थना खालामनि जाहाथे इसोरनि गोजोननाया थायो जेसेबांनाखि डक्टर नार्स आरो जेसेबांनाखि हस्पिटाल स्टाफफोर दङ बे सोखानायनि खामानिखौ मावदों इसोरानो बोर होथोंसै दैदेनथोंसै जेसेबांनाखि बे COVID-19नि थाखाय फाइट खालामगासिनो दङ जोंनि प्रशासननिफ्राय लानानै जोंनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ आरो जेसेबां पुलिस प्रशासन दङ आरो मिडियानि मानसिफोर दङ इसोरानो दैदेनथोंसै आरो जेसेबां मानसिफ्रा मावदों जाहाथे बयखौबो इसोरा सहाय खालामो जाहाथे समबादि इसोरा सोखानायनि राहाखौ लाबोयो जोङो इसोरनाव प्रार्थना खालामनि जाहाथे इसोरा जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान इसोरनि हाबा मावग्राफोरनि जिबनाव इसोरनि बोरखौ दोननानै आवगायफ्लायनाय बायदि आरो बिथांमोननि गेजेरजों बे गिलु बालु लकडाउननि समाव जाहाथे इसोरनि अननायखौ जोङो मानसिफोरनो मोनहोनो हानाय बायदि गोबां आयदाफोर दङमोन समनि आंखालखाय आं बेयावनो दोननाय जाबाय जोङो बे समावहाय खौसेयै इसोरनियाव प्रार्थना खालामनि आरो लोगोसे जोंनि बिबिसिनि मिनिस्ट्रिनि थाखाय खालामनि जाहाथे इसोरनि बोरा जों बयनिबो सायाव थानाय बायदि जोङो प्रार्थना खालामनि अनसुला इसोर जिउ आफा जोङो गोथां इसोरखौ हामबाय आरो हामबाय होनदों दिनैनि बे मोजां समखौ नोङो जोंनो होबाय नोंनि सिखांफैनाय सानखौ जोङो मोननो होबाय आफा इसोर नोङो जोंनि गासै पापफोरखौ गावनि फाफ्लियाव लानानै जोङो खालामबाय क्रुसाव थांबाय गोबां सैनायजों नोङो जिउ हगारनो गोनां जाबाय आफा आरो नोङो फबजाबाय नाथाय नोङो इसोरखाय नोङो थैनायखौ फेजेननानै नोङो सिखांफिनबाय आफा नोंखौ आंनि दायनि थाखाय हामबाय होनो प्रभु नों बायदि इसोरखौ आंनि जिबनाव मोननो हानायनि थाखाय बे समाव नोंनियाव प्रार्थना खालामदों आफा COVID-19खौ लानानै दिनै जोंनि गिर्जाफ्राव गोबां समाव गुलाय गुजाय भुल बुजाबुजि जानायखौ जों नुदों आफा समाव जों मानिनो गोब्राब जादों आफा समाव जों सोंलु सोंदों मानो जों गिर्जा हाबनो मोनलिया इसोर आफा जोंनि गेजेराव मोजां बुजिनायखौ लाबो आफा इसोर आफा नोंनि इच्छाखौ नागिरनानै जिउ खांनो नोङो जोंखौ फोरों गाव गावनि न'फ्राव थानानैब्लाबो नोंखौ खुलुमनो सिबिनो जों बावालासेनो जेब्लायबो जों नोंनियाव नांनानै थानो हानाय बायदि जोंनि फोथायारिफोरखौ बे गिलु बालु मुगायाव नोङो जोंखौ फोरोंदो आफा दा जों खोनादों लकडाउनखौ एक्सटेनसन खालामबावनाय जासिगोन इसोर आफा जाहाथे बे लकडाउनखौ एक्सटेनसन जायोब्लाबो आफा जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि मानसिफ्रा आफा गिख्रङा गोबां न'खरफ्रा दिनै सिन्था जानानै दङ जोंनि गायनाय बारि बागाननि फिथाइ सामथाइखौ जों बोरै फानगोन जों बोरै बेबसाय खालामबावनो गोबां निराशा जानानै दङ आफा इसोर नोंनि बाइकआव बुंदों नोंसोरनि गासै गिलिर बजारखौ आंनो हो आं मानसिखौ होननानै बे समाव जोङो नोंनियाव प्रार्थना खालामदों आफा नोंनि फिसाफोर जानायखाय जों नोंनो खावलायदों आफा
नोङो अन्नानै बे गासैखौबो नोङो समाधान खालामनानै होदो COVID-19 भाइरासखौ लानानै गोबां आक्रान्त जानानै दङ आफा गिलु बालु महर लादों आफा दिनै लाख लाख मानसिया आफा आक्रान्त जानानै दङ लाख लाख मानसिफ्रा दिनै क्वारन्टाइन सेन्टारफोराव थानानै दङ लाख लाख मानसिफ्रा दिनै आफा ओंखाम मोनजायालासिनो सैनांनानै दङ दुखिया हावरिया गैजायै मानसिफ्रा दिनै सैनांनानै दङ गोबां माइग्रेन्टसफ्रा खस्थ' मोननांनानै दङ आफा गोबां बेमारजों भुगिनाय मानसिफ्रा दिनै खस्थ' मोननांनानै दङ इसोर आफा नोङो बयखौबो नों अनखाङो बे लकडाउननि समावबो आफा जोङो नोंनि डिभाइन रेभेलेसन डिभाइन गाइडेन्सखौ जों मोनफ्लायनो हानाय बायदि नों बोरदान खालामदो नोंनि गेदेर अननायखौ लाबोदो नोंनि गेदेर डिलिभारेन्स नोंनि हिलिंखौ जोंनि बे देशआव लाबोदो आफा आङो नोंनो प्रार्थना खालामदों आं आंनि न'खर आंनि बिबिसि आरो जोंनि बे देशआ जोङो नोंनि लेखाय पाप मावबायब्ला जोंखौ नों अनखांदो आफा आं आरो जोंनि देशनि पाप मावनायनि थाखाय आं नोंनो प्रार्थना खालामदों आफा नोङो जोंखौ अनखांदो आरो बेबायदि गिख्रंथाव भाइरासनिफ्राय आफा नोङो आरायग' खालामदो बे देशनिफ्राय नोङो नायखे खालामदो आफा नोङो सोखादो आफा जाहाथे मानसिफ्रा नोंनि अननायजों गोजोनै जिउ खांनो हाथोंसै अ इसोर आफा जोङो नोंनो प्रार्थना खालामदो गोबां बेमारिफोर जायफ्रा COVID-19 आक्रान्त जानानै दङ बिथांमोना दिनै निराशायाव दङ बिसोरनि न'खरफ्रा निराशायाव दङ गोबां आफा बेबायदिनो मानसिफ्रा दिनै निराशा अबस्थायाव दङ इसोर नोंनि अनखांनायखौ बिसोरनि जिबनाव दोनदो सोखानायनि राहाफोरखौ होदो गोबां डक्टर नार्स मेडिकेल स्टाफफ्रा खस्थ' खालामनानै मावदों सोखानायनि राहाफोरखौ नागिरदों इसोर आफा नों बिसोरखौ बोर होदो नोंनि अननायजों सोखाजानायखौ मोनथोंसै नोंनि अननायजों गोजोननायखौ मोनथोंसै आफा नों बिसोरखौ रैखाथि होनानै दोनदो सोखानो हानायनि मोजां मुलिफोरखौ नों दिहुनदो जाहाथे बे भाइरासनिफ्राय उदां जानाय बायदि हादोराव रेस्ट'रेसनखौ नों लाबोदो आफा हादोराव नोंनि हिलिंखौ लाबोदो आफा बे हादोरनि मानसिफ्रा नोंखौ गोजोनै जिउ खुलुमनो आरो जिउ खांनो खाबु मोनथोंसै आफा अ इसोर जिउ आफा जों नोंनाव प्रार्थना खालामदो जेसेबांनाखि मानसिफोर आफा प्रशासननिफ्राय लानानै जेसेबांनाखि एडमिनिस्ट्रेटिभ हेड्सफोर दङ लिडार्सफोर दङ आरो मिडियानि मानसिफोर दङ गासैजोंबो नों लोगोसे थादों जेसेबां मानसिफ्रा खस्थ' खालामनानै डे एन्ड नाइट मावनानै दङ पुलिस प्रशासननि डे एन्ड नाइट बिसोरबो सार्भिस होगासिनो दङ बयजोंबो नों लोगोसे थादों नोंनि अननाय आदर नोजोरा बिसोरनि जिबनावबो थाथोंसै मोजां साननो हानाय गियानफोरखौ नों होदो जाहाथे बे गासैखौबो मावफुंनायजों जोंनि हादोराव बेबायदि गिख्रंथाव भाइरासनिफ्राय उदां जायो नोंनि मानसिफ्रा दिनै ज' गिर्जा हाबनो मोनाखै जाहाथे जोङो गोख्रैनो आफा गाव गावनि गिर्जा न'खराव थांनानै नोंखौ खुलुमनो सिबिनो खाबुखौ नों होफिनदो आफा अ इसोर जिउ आफा जोङो नोंनियावनो प्रार्थना खालामदों इसोर जेसेबांनाखि नोंनि हाबा मावग्राफोर गुबुन गुबुन जायगायाव थानाय बिबिसिआव थानाय नोंनि इसोरनि हाबा मावग्रा all the servant of God Lord we pray in the name of our Lord and Savior Jesus Christ let your blessing flow upon them use them in a special way show that through them people in the world may see the truth the life O इसोर जिउ आफा नोङो सोमोगोनां भाबै नोंनि मानसिफोरखौ नों बाहायदो आफा let your name be glorified let the people know that you are the living God let the people understand that you are the only resurrected the Lord and you are the King of Kings and Lords of Lords आफा इसोर जोङो नोंखौ हामबाय होनो बे समनि थाखाय इसोर आफा जेसेबां मानसिफ्रा दिनै बे मेसेजखौ प्रार्थनायाव जों लोगोसे थादों बिथांमोनखौ नों बोर हो बिथांनि जिबनाव माबा अभाब जानानै दङब्ला खंख्ला जानानै दङब्ला आफा नों बोर होदो जिबनाव बेमारजों भुगिनानै दङब्ला in the name of Jesus Christ I declare your healing Lord you flow your healing Lord you touch on them and heal in the name of Jesus Christ आफा इसोर नोंनि आखायावनो बयनिबो जिबनखौ गथायबाय बिबिसिनि मिनिस्ट्रि
all the plans and policies जों नोंनि आखायावनो गथायबाय आफा नोंनि बोरजों नों दैदेनदो गासैबो गाहामैनो जाजोबथोंसै आरो जेसेबां मानसिफ्रा दिनै बे COVID-19 नि थाखाय फाइट खालामनानै दङ मावख्रुबनानै दङ बयजोंबो नों लोगोसे थादो जोंखौबो नोङो सांग्रां जानानै मानिनो हानाय नों बोरखौ नों दान खालामदो इसोर आफा नोंनि आखायावनो जोंनि मोखां नुजाथिनाय बे गिदिर समयसाखौ जों गथायबाय आफा दानो जोंनि बे गासै सार्भिस प्रग्रामखौ जों बेयावनो दोनथ'नोसै दानो आफा इसोरनि अननाय प्रभु जिसु ख्रिस्टनि दया आरो गोथार जिउनि लोगो लाज्लायनाया बेयाव नुजाफैनो हानाय आरो बे चेनेलाव बे मेसेजखौ खोनासंनाय साफ्रोमजोंबो लोगो थाफ्लायदोंसै जिसुनि मुङाव बियो आमेन